औ नंगौ दिनै नैबे खासियाबारि बिसिडिसिनि सिङाव थानाय फेरसाबारि होननाय गामियावहाय जोंनि इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै जोंनि प्रमद बर' सारनि आदर्श नितिफोरखौ मोजां मोननानै गासै मोनथाम गामिनि फ्राय माने गासै 40+ फेमिलिफ्रा माने जोंनि माबा इउपिपिएलआव जइन जाफैदों। जोङो जमदर ब्लकनि जानानै बा प्राइमारिनि जानानै बिथांमोनखौ बरायना लाबाय। बिथांमोना माने बिराद माने गोसो जानानै गावसोरनो जोंखौ हांख्रायहरनाय हिसाबै जोङो फैबाय आरो बिथांमोना माने जोंनि इउपिपिएलनि जे निति आदर्श बेखौ मोजां मोननानै बिथांमोना दिनै माने आर'नाइ फालि गानबाय आरो माने दिनैनिफ्राय बिथांमोना माने जोंजों सापर्ट होबाय आरो। जों नोंथाङा 100% देरहाखानाय नोंथांमोना दिनै दिनै नुगासिनो दङ माने दिने दिने जोंनि इउपिपिएल दोलोआवहाय जयनिं जागासिनो दं। बिपिएफआ खालि बे ससियेल मिडियायाव ओरैनो मोनसे खोथा इंराजियाव दङ एमटि हेसेल साउन्ड मास होननाय मोनसे खोथा बिथांमोना खालि ससियेल मिडियाल' माने बिराद माने भाइरेल खालामो खिन्थु आसलथे माने ग्रासरुट लेभेलाव बा ग्राउन्ड लेभेलावहाय माने बिथांमोना जिर' जानो थांगासिनो दं आरो। जमदर हिसाबै दिनैनि थारिखआवहाय जोंनि जिखुनु जाय केन्डिडेट फैगोन जोंनि प्रमद बर' सारा माने जायखौ माने केन्डिडेट हिसाबै डिक्लेयार खालामगोन बिथाङानो माने 100% देरहाखानानै दङ आरो बेबायदि अबस्था। डाटा हिसाबै मथा मथि 20,000+ बेबायदियावहाय जोङो देरहानानै दं आरो दिनैनि थारिखआवहाय। आरो हयथ' माने नैबे 1 माससोनि गेजेराव आरोबाव माने लोब लोब गुबुन गुबुन दोलोनिफ्राय फैनानै आरोबाव जयनिं जाबावनो हागौ। दा बेखौ माने समासो फोरमायसिगोन समासो माने बेसेबांखिनि जागोन बेखौ मागोन खिन्थु दिनैनि थारिखआवहाय माने 20,000+ माने जोंनि इउपिपिएलनि सापर्टारा माने माला इलेक्सना फैयो बेखौ नेगासिनो दं आरो माने जोंनि बिजाथिखौ देरहाहोनो थाखाय रेडि जानानै दङ। आंनि खावलायनायाथ' बेनो थारमाने जेननाय दोलोजों थानानै लाब गैया माने सरखारजों थानानै जोंनि साधारन रायजो राजाफ्रा माने सरखारनि माखासे सुजुग सुबिदाफोर बेखौ माने आदाय खालामनो नाजानांगौ आरो। बिर'धि दलाव थायोब्ला माने सरखारनि सुजुग सुबिदानिफ्राय बनसिथ' जायो। दा बेनिखायनो आंनि खावलायनाया बेनो जायफोर जा रायजो राजाफ्रा माने बिपिएफनि मिसलिडआवहाय माने गोजावनानै दं बा आन्दायनानै दं दा बिथांमोनाबो जाहाथे माने सान्थिनि खाथिरथायावहाय बयबो लोब लोब माने इउपिपिएलआव माबा आगान होफैयो बा जोंनि प्रमद बर'नि आखाइखौ मजबुत खालामफैयो आं बिनि थाखाय बिथांमोनखौ दिनैनि थारिखआवहाय खावलायहरो आरो।